खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फिन खनसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। जों दिनै नै साम' खन थांनो नागिरदों आरो ना। साम' खन थांनो नागिरदों। मोनगोन ना मोनाथाय थांनाय नायनि। साम'खौलाय दं होननाय खोनादों। नायहैनि दंना गैया। बाथाय साम'जों सबायजों मोनदों नाखौ? मोनाखै बेलाव बाजागोनबो माबार फै माबार फै बेलाव बाजागोनबो नै जोंनि गामियारि ओमफ्राय ओइ दैमायाव थांगोन जों ओइ दैमायावहाय साम' खन थांसै जोंहा साम' दैया दिनै अखा हानानै एसे गिदिर गिदिरानो दंबावोसो होमबाबो बारा गोथौ नङा आरो नै आथिंसे साम'आनो बारा देराखै फिसा फिसासो फिसा फिसासो नै फिसा फिसा बारा देराखै गैया नै एसेल'थार होमबाबो लाबाय आरो हो खांख्राइबो दङ खन'दो होमबालाय आं खन'नो गियोहाय खांख्राइखौ साम'सो खनगोन आङो सबजि खाते उसको दैया गोथौथार नामा खबाम गोथौथार गबगोन भाय बेयाव गबनांगौबा मानसि जाला गोरलै गोरलैथारलै साम'आनो गोरलै गोरलैथार होमबाबो जानोसै जोङो गोगोम मोदोम थायो खिन्थु होमबाबो जानोसै जोङो गोरलैबाबो मबाइलखौ होनोसो लाथ'नोसै नामा दा खांख्राइ गुदुं आजिनाय मैगंबो मोनबाय नै जों आजिनाय मैगंबो प्लास्टिकबो लाबोआखै खबायावनो साम'जों आजिनाय सोबफाजोब्बाय खेबनै खानो होनखादों दै दंना गैया खुसिबिनो हिमेला रे हामखौ मा गरसे दं ओइलाय गरसे गरनै दङ गोरलै गोरलैखायनो नुवा साम'खौनो मा बालाबाथि गैया गाइस खांख्राइ मासे मोनबाय नै आसुगुरफ्राबो लेथ्रा जाजोब्बाय राङानि दैया जि गाज्रि जायो नै दै साम' दङ हाथर दङ नाखौनो मोनाखै मासेबो दहाय मोनदोंमोन फार्स्टआव दुसुमै मासेनो दे बिदिबालाय साम' खनग्राफ्रा नै बुरजाथार मा मासे मोनजोब्रा आं सावनानै जाहैनो दुश्मन हो सब नै जोंना साम' खनग्राफ्रा साफा साफा नायलांदो र' सोंनि आच्छा बाजै साम'खौ मोनदों गिदिर ना फिसा बारा गिदिर नङा फिसा फिसासो नै होमबाबो मोदोम थायोना जाजायो साम' मोनदों बुरजा मोनथारदों गिदिर ना फिसा फिसा होमबाबो जा गोथाव जायोना आच्छा र' नै एसे सोंबावनि सनालि साम' मोनदोंना बा मोनदोंथ' नै साम'खौ मोनदों नै एसे गरनैयाल' गिदिरथार नै हामुक फायसे ने itu kota नामाथो मैगंजों जाबजों साम'आ खबाइसे जालायबायहाय दे थास' आथिंबो दोंसे मोनलायलायबाय नै मोननाय मानि लाजोबबाय आरो ना खबाइआ बुंबाय नै इयावबो एसे थोसिगोनदां थोथ'वाखै फुरा खनलांजोबगोन आरो खनबावगोन औ नाबो गुरगोन आं दसे नाखौनो गैयानो माथो खबाइसे मोनबाय नै थोबाय मैगंजों जाबजों खबाइसे मोनबाय नै मैगंखौ बख'बाय आरो ना बेयाव साम' गोजासै मेरला थोबाय नै साम'आ खबाइसे मोनखाबाय
अखा फैसोगारो ओंखायनो थाब थाब फैबाय जोङो खोमसि जाजोब्बाय अखाया माजों जानाय जायो उनाव देखायगोन दे नोंथांमोननो साम'खौ सायनो नागिरबाय आं नै दायो नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफादो बैग्रि जादोंमोन आं बैग्रि नै साम'खौ सायनोसै साम'आ फिसा फिसाबाबो मोदोम गोनांथार आरोना मोदोम दंसोगारो साम'खौ फुनानै सुना लाखाबाय आं नै दायो संनोसै आं सबायजोंहाय सबायखौ रुगासिनो आङो कुकारावहाय साम'खौ एवना लाग्रोबाय आङो नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं माबायदि सङो सबाय ओंख्रिखौ संगासिनो आङो दसे खोबना दोनथ'दों दसे नै फुला जि मोजां बारदों जोंहाना बारगासिनो नै दासो बैसागु जोबनानैसो जि बारदों आरो दासो फुला दाख्लै बैसागुआव बारासै दासो जि मोजां मोजां बारदों नैयावबो जि मोजां बारना दं नै मा फुल होनोथाय बेखौहाय आंबो मिथियानो निखौ मा फुल होनो नोंथांमोनहा मिथियोबा खोन्थाहर दे कमेन्टआव आंनो नैया बारथ'वाखै नै बारना सिरिखांजोब्बाय आरो नै बियो ओमफ्राय नै दा एसे बिबार खिलिबावगासिनो आङो दायो माबायदि जाखो सबायजों साम' गोदौगासिनो नै मोनथारसिगोन